खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 नभेम्बर 2021 शनिबार खालि सानसेनि खौरांखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गियाना बांगोन आरो जेथिंबो आखा फाखा जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन। बयजोंबो सिनायजागोन आरो अनजागोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो मोजाङैनो दावबायनो हागोन आरो दावबायनाया जाफुंसारगोन। गुबुनजों बाख्नाय जानो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावलांनाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन। गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन। गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा मोजां लोगोजों एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव एना एनि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो हेंथा नुजाथिनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ हमथानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। पजिटिभ साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआ दिनै गोजोननाय गैयै जागोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो गोबां हेंथा हेंसि फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ। अब्लाबो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन आरो मावनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो
मान मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां सोरनिबा अननाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर राफोद मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो गनायजागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन पजिटिभ साननाय फैगोन समाजाव मान बांगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै गोख्रों मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन बयजोंबो अनसायजागोन नाथाय अब्लाबो गोसोखौ दिनै उसाव बादाव मोनगोन सुथुरखौ फेजेननो हानाय नङा गोसोआव गोजोननि आंखाल जागोन सोरबा लोगोखौ गोबां फोथायफ्लांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लोगोआनो खहा खालामनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा रमान्टिक जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोआव बोलो बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ समाजाव मान मोनगोन लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन नाथाय बांद्राय गोग्गानायबो फैगोन गोसोआ दिनै जोबोर अहंकारबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननाया जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों